이거는 시즌에 탄 거. 야, 우리 또 장난에 전화에만 그러면 장난에 계시는 거 같아. 말별로 가서 시작하고 음악은 뭐 장난이 봐야 해. 왜 신이 부하더라. 그러나 내 박을 뭐 짜야 돼. 그거 하대 거더라. 한간에 해마가 뭐는 그 공사실에 제대로 다 아마 ताबसो जुरा गोबां मानसिफोरा सोरबा खानजानि लगे फाया जुदा जुदा पार्टी बा एबा तरजा गय दखान बा गय सामु एबा दखान बा वानसि या आबार मा ताबो मेसेज होना सुबेन बिसिंदै आबरनो थांने हेन सोबां सारा थाया बरबो मा फायनाय बगर याखौबो मा खालाय फायनाय तबखो बरं बखाबा नि नानि किसां नाय दंगौ बरखौ बर थानायबा बर तिरफ्रेन सिन बुं बारनले कारण बरबा हामजागै फायदो जों स्राय स्राय नुनानाबो बगर याखौबो मा खालाय फायनाय गोमानगौ निसा सांबा निसनाया पातल फैना सिरि देबुखौ कथा बिदि नि लगे तोरखौ पुनसिबो मा बागिखौ बुबल थाब्लासा आं फैना गुबे गुबे को बाथाय दे लांबाय दं सिनि बिनि बेले दंखानाय जा आजिर बरो तिनसता दिखिना बरनो तिनब्रो आचे नों तिनि जुराते बासुक हेपी बासुक जुराते कामना को मोसो इसे가 कষ্ট खाय बुआग्रा सिंगिरि बुआ Jala tunggu. Ayo. Angkonya sini sini bisa. Betul. Sini dia pun bagi wang sungai. Anak ni bukan bayi benang mai cek mai cek tong mai le. Bagi kita tahu angkonya polisi kita marah mai saya. Bagi wang cok. Bukan bagi saya tong mana. Selalu sini di berasal dari dosa ini. Kita ni mana hendak naik. Angkat sampai sampai tong ya. Boleh ni sampai sampai juga. 신마 대야수를 빼고 나이버 그마 통고 신마 대녀 증나나 나가신 탄생마 통고 담바이 무방은 우초방어 너랑 달기 좀 쌓여 우리 어깨가 동파 니네 어깨가 동파냐 파티냐 니네 무바가 따노 누구 가 따노 많구나 무모가라고 더 엄마가 더 차이도만 Em cái số đó không tập ini borok kusuk bang kana ini mo kala ta mo wan khot mo boy